जोंनियाव बर'नि थै दं, जोंनियाव बर' बिमानि गुबै थै दं, बेनिखायनो जोंफोरो बेफोरबायदि दुखुखौ नुयोब्ला माने थानो हाया आरोना। जोंनियाव एकदम सौदावखांफैयो, गोसोआ बायग्लियो आरोना। बेफोरबायदि दुखुखौ नुयोब्ला गावजों गाव जोङो बर' जानानै जोङो माने गावनि आंगो साननानैसो जोङो बुङो आरो गावनि आंगो साननानैसो जोङो मदद होनो लुबैयो। मानो होनोबा जोंनियाव अननाय दं। आङो 6 माससोनिफ्राय बिराद गोब्राब लोमजानानै दङ। गुजुनाय जादोंमोन फार्स्टआवहाय, ओमफ्राय बिनिफ्राय आङो उनावहाय हां थोनो मोनग्रा खुलुमबाय। दिनै गासैखौबो आंनि इउटुब फेमिलि आरो नायगिरि नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय बरायबाय। दिनैहाय ससियेल मिडियायावहाय नुनो मोन्दों गोबां दुखुनि बाथ्रा आरोना। नोंथांमोना जोबजासिम नाय, नोंथांमोना जोबजासिम नायनानै माने फिननायखौ हो आरो नोंथांमोना जिमान हायो गावनि गोसो गोरबोजों हाजासे सापर्ट खालाम आरो हानायखौ नोंथांमोना माने सापर्ट खालामनानै होदो आरोना, हानायखिनिखौ। स' आं नोंथांमोननो बे भिडिअसखौनो दिन्थिनो सानदों एबा जाथायखौ दिन्थिनो सानदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लाग्रोदो। आङो 6 माससोनिफ्राय बिराद गोब्राब लोमजानानै दङ। गुजुनाय जादोंमोन फार्स्टआवहाय, ओमफ्राय बिनिफ्राय आङो उनावहाय हां थोनो मोनग्रा जालांबाय। हां लानो हाया, रायजो राजाफोर ओंखाम जानो हाया। दिनै बेबादि अबस्थायावहाय आङो बिदिनो डाक्टारनाव चेकआप खालामहैजाबाय, मुलि लाबोबाय। थिग बेफोरबायदिनो अनेकथा रोखोमनि मुलि जानानै दा रिएक्सन जानानै आंनि आथिं आखाइ मोदोम गासिबो बुजोब्बाय, खावलाय बुजोब्बाय। दा बेनिखायनो खहा जायै जानानै दा जेबो गैला, गासिबो लांदांजोबसै। बेनिखायनो रायजो राजा आफादफोरनिसिम थाइसे थाइनै मदद मोनगोन होननानै खावलायनाय जाहैबाय। आङो गोदोनिनो NDFB मोन। आङो भुटान हाजोआवहाय ट्रेनिं लादोंमोन, कालिखला भुटानावहाय। आङो दिनैसिमबो सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै। आं आगोलावहाय बिदेशआवसो मावलाबायनानै जानांदोंमोन। न'आव फैनानै आं सरकारनि अनसुंथाइ मोनगोन होननानै नेयैनो दिनै आं बेमाराव गोग्लैबाय, दासिमबो मोनफुंनो हायाखै। बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय, बे आथिं आखाइ बुनायखौ फाहामनो थाखाय एसे अनसुंथाइ हरो, एसेनोसै। जाय बे एक्स NDFB ब्रादार N.Nusar ना, बिथाङा गोब्राब बेमाराव गोग्लैनानै दङ। स' नोंथांमोना नुखाबाय भिडिअसखौ। नोंथांमोना अननानै जिमान हायो बिथाङा खावलायदों आरोना, गावखौहाय गावनि फाहामथायनि थाखाय हेफाजाब बिदों जोंनि रायजो राजानिसिम। मानो होनोबा थांनाय सप्तायावबो थांनायाव मा होनो सप्ता खननैसो जालांबाय, जेनिखि जोंनि अनसुला रायजो राजा बिदा फंबाय दङ। जोंनि बर' हारियावबो गोबां गावजों गाव अनलायनाय दङ आरो बेबायदिनो अनलायनाय थायोब्ला, बयबो सापर्ट होनाय थायोबा गोबां जोंनि बर' हारिया जौगागोन आरोना। स' आं बेखौनो खावलायो, जाहाथे जाय हायो थाइसे थाइनै बिथांनि एकाउन्टाव सोनानै हो। प्रब्लेमा एक्सुवेलि बेनो, माने गुगोल पे, फन पे, स्केनार बेबायदि गैया। माने गोबां मा होनो उसुबिदा आरोना, फन गैया, एन्ड्रइड मबाइल गैया। स' बिनि थाखाय एकाउन्ट नाम्बार दङ। एकाउन्ट नाम्बारजोंबो अनलाइन सोनानै हरनो हायो, जेबो नङा। नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय, माने बिथांनि एकाउन्टआव सोनानै हरनो थाखायहाय। बेनिफ्राय IFSC क'डखौबो होखादों नालाय, नोंथांमोना अननानै जिमान हायो थाइसे थाइनै सोनानै हर आरोना। थाइसे थाइनै माने 10 थाखा 20 थाखा, बिनिफ्राय नोंथांमोना जिमान हायो सोनानै हरबानो जाबाय आरोना, अननानै। मानो होनोब्ला गोथार शास्त्रआवबो लिरनाय दंखायो, नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला। बोसोन बिजाबनि 11 अध्याय 24आव लिरनाय दं। जायफ्रा बिजाब गैया नोंथांमोना खोनासं। होग्रा जा होनदों, होग्रा जा माने होग्रा जानांगौ आरोना। नोंहा बांलांसिनगोन, नोङो जुदि होयोब्ला, नोङो गैयि मानसिफोरनो होयोब्ला नोंहा बांलांसिनगोन आरोना। होग्रा जा, नोंहा बांलांसिनगोन। गुबुनखौ हेफाजाब हो, नोङो हेफाजाब मोनफिनगोन। स' जोबोद मोजां मेसेज, जोंहा गोथार बिजाबावबो लिरनाय दंखायो। नोङो होग्रा जायोब्ला, नोङो हेफाजाब होयोब्ला, नोंबो सानसे समावहाय हेफाजाबखौ मोनफिनगोन आरोना। आरो नोंनो जोंनि गोजौसिनथार एबा जोंनि सोरजिगिरि आफा अबंलावरि, नङा होमबा, जोंनि सोरजिगिरि बिफा इसोराबो नोंनो होफिनगोन आरोना। आग्लाय बिग्लायखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो जोङो हावरियानि न'खराव दुखु फैयोब्ला बेखौ जोङो ओरैनो नायनानै थानाङा आरोना। हानायमानिखौ जिमान हायो हेफाजाब होनांगौ। स' आं आसा खालामो आरोना नोंथांमोनखौ जिमान हायो बिथांखौ हेल्प होदो। मानो होनबा बिथाङाबो बै समावहाय गैयिफोरनि थाखाय एबा जोंनि हादरखौ जौगाथों होननानै, माने जोंनि बर' हारिनि मा होनो आफादाव हाबनानै गावनि जिउखौ बावसोमबोनानै बिथाङाबो सानसे समावहाय बै समाव माने खस्थ' खालामबोनाय सुबुं। बेनि थाखाय बिथाङा
जोङो मदद खालामनांगौ बिथांखौ आरो गावजों गाव जोङो अनलायनाय थानांगौ नङा होमबा जोङो नुनो मोन्दों गोबां मानसियानो अनफावरि दङ जोंनि बर' हारिया गोबां अनसुलाखा स' नुनो मोनो जोङो माबा मोनसे सोरबा खैफोदाव गोग्लैयोबा सोरबायदि मानसिया हेल्प होनायखौ नुदों जोङो गोबां नुबोनो मोन्दों थ' बेबायदिनो हेल्पखौ मोनगोन होननानै माने एसे एनै जोङो आरो रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय आरोना थ' नोंथांमोना अननानै बिथांनि दुखुआवबो नोंथांमोना सहाय होगोन होननानै जोङो आसा खालामबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला मस्ट वेलकाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो मोजां मोनोब्ला भिडिअसखौ लाइक खालामना होलांदों नोंथांनि गोसो गोरबोजों आरोना स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअआव बिदिनो थाबैनो लोगो मोनफिनगोन आङो थाबैनो भिडिअसखौ लाबोनो नाजागोन आरोना गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच फर वाचिं